नमस्कार खुलुमबाय दिनैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव अल बड' स्टुडेन्ट इउनियननि बानजायनायाव मोनसे रैली आरो धरना हाबाफारि जानानै थाङो। जोंनि बिटिआर एग्रिमेन्टआव माखासे दफा दं, बेफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय एबसुआ दिनै बे खुद्रिनाय हाबाफारिखौ लादोंमोन। बे हाबाफारियावनो गिथाव बाथाव सासे जोंनि बर' सुबुङा हरखाबै गावनि मोदोमखौ सोलेरखौ सावनानै लायो। आसरित दुखुनांथाव। बयबो बे हाबाफारिखौ नुनानै गिनो ओंखारदों, गोजावस्रिदों। जोंबो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय दुखु फोरमायनाय थाबाय। लोगोसे बे बिथाङा गाव जेब्ला सावजानायनि उनाव मानसिफोरनि सिगाङाव बुंनायखौ आं नुनो मोन्दों भिडिअ। बिथाङा होनदों बिटिआर एग्रिमेन्टआव इमप्लिमेन्टेसन जायैनि थाखाय दुखु मोननानै गाव सावनानै लादों होनदों। लोगोसे गाव चिरां डिस्ट्रिक्ट होनना बुंना लादों। दा बिथाङाथ' अर खामनानै खामजोब्बाय। आं नायनायसेयावथ' मानसिया थिगैनो दं, दा हस्पिटालफ्राव लांबाय जानांगौ। दा बिथांनि ट्रिटमेन्टखौ जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ नायगोन। लोगोसे बिथांनि मा खारनै सावना लाखो, मानि थाखाय सावखो, जोंनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन लोगोसे एसपि, जोंनि दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ आं गुरै खावलायनाय थाबाय। बिथांनि बे माखासे जाथाय माबोरै जाखो, माबोरै जानो मोनखो, बेफोरनि सायाव मोजाङै उदिस लानानै नायबिजिरगोन। एसेनोसै।